हिनजावफोरा सामफ्रामबो बुजाग्रा दंना गैया? बियाव थानाय हिनजावफोरा बाजै मादै मोना सोर बुजाखाखै थिखांनाय हौवाजों? दानिया बुला गोदोनिया बुयोमोन। डेन्जार गाहेनजों माने होयोमोन नंगौना आदा? गाहेनजों माने होयोमोन, उलारजों माने होयोमोन। डेन्जार बुखायोमोन। दानियाथ' हौवाफोरासो बुजासै। उरुन्दैमोन नालाय नोंहा मोनजागारनाय नङा, गेसाबो हिनजावफोरनिसो। दा फेनायावनो मा जाबाय, खायसे खायसे दाहोनाफोराथ' रुवाथिफोरखौ गोसो थुखोमाना थायोना, दाना गोसोनि बाथ्राखौ बुंनो हायाखै। एबार फेनाय लोगो लोगो गोसोनि बाथ्राखौ बुंनो हासिगोन, बुंना लासिगोन। एबार माबायदि मेथाइजों, मेथाइआवथ' दाय गैया नालाय। बैसानाव थानाय, बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो। बैसानाव थानाय, बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो। मोजां मोननानैलाय मा जानो आदा, सना रुफाखौ होआबोला। रुवाथिया दोनखुमादों। मोजां मोननानैलाय मा जानो आदा, थाखा फैसाखौ होआबोला। आरो खायसे दाहोनाया आरो गावनि माहाजोननि फिसाजोखौनो गोसो थुखोमाना दं। दा फेबाय नालाय होख्लायसिगोन एबार बुंनाय। बैसो थानायावनो फैखादो फैसालि, देनां बुरैबोला लांनाय नङा। बैसो थानायावनो फैखादो फैसालि, देनां बुरैबोला लांनाय नङा। दाना दाहोनाफोरा मेथाइ खननाय खननानै माहाजोनफोरा बिसोरबो फेजोब्बाय नालाय गोसोनि बाथ्राखौ बुंना लासिगोन। माने सासे माहाजोना खोरजिया थाफैदों। खोरजिया थाफैनायखौ दा हिनजावजों सानफ्रामबो बुजाबाय थायो। दाना गोसोनि बाथ्राखौ बुंनो हायाखै बिबो। दा एबार मेथाइजोंनो होसिगोन इयो। खोरजिया थानायखौ माथो बयबो बुङो मोजां मोजां। खोरजिया थानायखौ माथो बयबो बुङो मोजां मोजां। नांलियालै संसार, खोरजिया थानायखौ बहाथारबाय। माने बिराद बुजाबाय नालाय। दाना बे मेथाइनिफ्रायनो जों बुजियो मोनसे समाव बर'फोरा खोरजिया थानायनि हुदा दंमोन। दानिया एबार मा जाहैबाय, बै जायफोरा हिनजावफोरा सामफ्रामबो बुजाग्रा दंना गैया? बियाव थानाय हिनजावफोरा बाजै मादै मोना सोर बुजाखाखै थिखांनाय हौवाजों? दानिया बुला गोदोनिया बुयोमोन। डेन्जार गाहेनजों माने होयोमोन नंगौना आदा? गाहेनजों माने होयोमोन, उलारजों माने होयोमोन। डेन्जार बुखायोमोन। दानियाथ' हौवाफोरासो बुजासै। उरुन्दैमोन नालाय नोंहा मोनजागारनाय नङा, गेसाबो हिनजावफोरनिसो, गासैबो हिनजावफोरनि। दा बेखायनो सान हर गोजोन गै, सान हर गोजोन गैला आदा, सान हर गोजोन गैला। सामफ्रामबो सामफ्रामबो बिखुङाव बारखोथारसै। माने सामफ्रामबो होख्लायजायो।